हेलो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर गिबिसिनावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ'आव साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आरो दायो जायफ्रा आंनि भिडिअ'खौ नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमनिसिमबो खनसेबाव आंनि गोसोनिफ्राय बे गोदान बोसोरजों लोगोसे आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बे समाव जासिहरग्रोनाय जाबावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअ'खौ नायगिरिफोर, आंखौ मोजां मोनग्रा, आंखौ अनग्राफोर, दिनै नोंथांमोननिसिम गोबावसैमोन भिडिअ' लाबोनो मोनैया। नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय भिडिअ' लाबोनो सानैनो दिनै गोबाव जानानै थांबाय। माब्लाबा सम खाबुखौ मोननो हायाखै, माब्लाबा आंनो बेक्तिगत समखौ दिनै लायाखै, बायदि बायदि दिनै जानानै थांबाय आरोखि ना। थ' बेनिखायनो नोंथांमोननिसिम भिडिअ' दिनै लाबोनो हायाखै। नाथाय इसोरा दिनै बे समखौ आंनो होनायखाय नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ सावरायनो थाखाय दिनैनि बे भिडिअ'खौ आङो लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामो आरोखि ना नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे मिथिनो सोलोंनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमखौबो आङो बेखौनो मिजिंथिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअ'खौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बयबो बे इसोरनि अननायाव गाहामैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। आरो नाथाय जायफ्रा दुखुआव दङ ना, समस्याजों गोग्लैसोनानै दङ, जायफ्रा बेमार आजार हस्पिटालफ्राव उन्दुसोनानै थानांदों, बिसिनाफ्राव उन्दुसोनानै थानांदों, खेंखायनानै दिनै गाबनांदों, बिथांमोनखौबो फोरबोनियाव आङो आर'ज खालामो बा इसोरनियाव बेखौनो आङो क्लेम खालामो, इसोरा नोंथांमोननि बेबायदि समस्या बेमार आजारखौ गोख्रैनो समस्याखौ समाधान खालामथों होननानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नियाव जिसुनि मुङै आङो बेखौनो बरसा खालामदों। अनजाग्रा आंनि भिडिअ'खौ नायगिरिफोर, बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोनजों मोनसे फिसा टपिकनि सायावनो आङो दिनै सावरायनो सानदों। बे सावरायनो साननाय बे फिसा टपिकआ दिनै बेनो जाहैबाय मा, सोरनिबा फारसे जानायानै खामानि मावनाया पापनो। जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेखौ बुंदों। मा होननानै बुंदों? सोरनिबा फारसे जानानै बा मोखां नायनानै सोरनिबा फारसे जानाया जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेखौ पाप होननानै बुंदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जायफ्रा ख्रिस्टियान आरो जायफ्रा ख्रिस्टियान नङै सोरबाफोर आंनि भिडिअ'खौ नायदोंब्ला गोथौयै नोंथाङा बुजिनो सेस्था खालामदो बा जोबजासे नायलांदो, अब्ला नोंथाङा बेखौ बुजिनो मोनगोन। मानो जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बे बाथ्राखौ बुंदों। गिबियावनो गुसुं फिसा मोनसे एग्जाम्पल होनोसै। नोंथांमोना नायलांगोन भिडिअ'खौ। सासे बिराद मोजां मानसि आरो सासे बिराद गाज्रि मानसि, आरो बे मोजां मानसिनि गाननाय जोमनाया अरायबो नायनोबो मोजां, अरायबो मोजांखा। आरो बे सासे गाज्रि मानसिया, बेनि मावनाय दांनायाबो गाज्रि, गाननाय जोमनायाबो बेना मोजां नंखाया ना। अब्ला बे समाव सानसेखालि ओरैबायदि घटना जाबाय ना, बे गाज्रि मानसिनि सायाव बे नायनो मोजां गस्ला गामसा सि जोम मोजां गानग्रा मानसिया गाज्रि मानसिनि सायावहाय दिनै गोरोन्थि खामानि मावफ्लांबाय बा बेनि सायाव गोरोन्थि बुंफ्लांबाय बा मावफ्लांबाय आरोखि ना। अब्ला बे जाय मानसिखौ जों बयबो बा मानसिफ्रा दिनै गाज्रि नुजादोंमोन बा गाज्रि खायानोखा, आरो नाथाय बुहुला बै मोजां मानसिनिसोमोन आरोखि। नाथाय बे गाज्रि मानसिनाव बे घटनानि थाखाय गोरोन्थि बिहा गैयामोन। जेब्ला बे गावनि सायाव गोरोन्थिखौ मावजानायखौ मोनो, बै गाज्रि मानसिया बा गाननाय जोमनाय थिग नङै मानसिया गावनि सायाव जेब्ला बे गोरोन्थिखौ मावो, अब्ला बियो बा सानैजों रागा जोंलायनानै नांलायनानै माबा मोनसे घटनाखौ लानानै ना सोरबा दैदेनगिरिनाव, लिडारफोरनाव थांनानै गावसिनि समस्याखौ समाधान खालामनो थाङोब्ला मा जागोन बेयाव नोंथांमोना मिथिगौ ना? बे समावहाय जाय मानसिया नायनो मोजां, गाननाय जोमनाय अरायबो मोजां ना, ओमफ्राय जाय मानसिया नायनोबो गाज्रि, आखलाबो गाज्रि, बयबो मिथिखागौ बिथांखौ गाज्रि होननानै,
अब्ला बे समावहाय बै थांजाग्रा मानसिया समायथे जों बिदा फंबायनि गेजेराव दिनै बे घटनाया जायो मा जानोसै मोखां नायनानै दिनै बिसार खालामनोसै समनि गेजेराव दिनै बेफोरबादिखौ दिनै जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला फाफ होननानै बुंदों माब्रै बे मोजां मानसिखौ जों साफ्रोमबो बयबो मिथिखागौ मोजां होननानै नाथाय मोजां जासेयावबो बै गाज्रि मानसिनि बै मोजां मानसिया गोरोन्थि मावदों आरोखि ना ओमफ्राय दानिया बै थांजाग्रा मानसि लिडारफ्रा दिनै साननोसै मा होननानै साननोसै हाब एसे मोजां मानसि बियो बेखि बेबायदि गोरोन्थि खामानि मावथारगोन फा बेबायदि साननाया फैनोसै आरोखि ना ओमफ्राय गाज्रि मानसिखौथ' मिथिखागौ नालाय बै गाज्रिखौहाय बेथ' गाज्रिखा होननानै दानिया आरो सानबावनोसै खोथा फिर फिर बुंनानै बाहायनानै बै गाज्रि मानसिया गोरोन्थि मावजाग्रा मानसिया खोन्थाब्लाबो बै थांजाग्रा लिडार मानसिया सानबावनोसै हाब बेजों बेनि मोखांखौ नायना साननोसै आरोखि ना बेजों लोगो जायाब्ला बा बेखौ मदद खालामाब्ला आंखौ इनायनो गाज्रि मोनगोन बियो मानोना बेथ' गाज्रिखा होननानै थिग बेफोरबायदिनो बेबायदि मोखां नायग्रा ना सोरनिबा फारसे जानानै मावग्रा बेफोरबायदिखौ जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला फाफ होननानै बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे मुगायावबो दानि बे प्रेजेन्ट स्टेसनावबो दिनै जोंनि गोबांथार दैदेनगिरिफोरानो जाथों जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफाफोर जोंनि गेजेरावहाय दिनै जोंहा बेबायदि माब्लाबा दिनै समस्या जायो ना बेफोरबायदि जानानै फैयो बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों बेखौसो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो दिनै सानदों अब्ला फैदो आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बिनि सोमोन्दै मा बुंदों जोङो फरायनानै खोनासंज्लायनि थ' बेखौ आङो लादों डिजिटेल मबाइल बाइबेल एपनिफ्राय आं दिनै बे बाइबेल सिरिखौ लानाय जादों मोनसेल' थ' बेखौ मोननो हागोन जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेलनिफ्राय जाकब 2 बालाबनि 9 सिरि जेम्स चैप्टार 2 verse 9 बेयाव बेबायदि लिरदों आरोखि जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा होननानै बुंदों But if you show partiality, you commit sin and are convicted by the law as transgressors. इंराजि बाइबेलाव बेबायदि लिरदों ओमफ्राय बर'नि बेबायदि बुंदों नाथाय मोखां नायनानै नोंसोर मावोब्ला नोंसोर पाप खालामो आरो आयेनानो नोंसोरखौ आयेन बारसिग्रा होननानै दाय गोनां खालामगोन मिथिबायना मा होननानै बुंदों बेनि सायाव जों दहाय जेखौ सावरायबाय बेबायदिनि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों खनसेबाव बर'निनो फरायनि नाथाय मोखां नायनानै नोंसोर मावोब्ला नोंसोर पाप खालामोनो आरो आयेनानो नोंसोरखौ आयेन बारसिग्रा होननानै दाय गोनां खालामगोन जों दहाय एसे गिबियावनो आं नोंथांमोननो एक्सप्लेनेसनखौ होखाबाय ना जे गाज्रि मानसिनि सायाव मोजां मानसिया गोरोन्थि मावदोंमोन आरो बिथांमोना गावसिनि समस्याखौ लानानै समाधान जानांगौनि थाखाय सासे दैदेनगिरिनाव थांदोंमोन नाथाय दैदेनगिरिया मा जाबाय मोखां नायनानै दिनै बेफोरबायदि खामानि मावोब्ला आरोखि ना मोखां नायनानै खामानि बेफोरबायदिखौ मावोब्ला दिनै मा जागोन पाप जागोन आरो नोंथाङा सासे दैदेनगिरि जाबा मालाय मा जानो बेबायदि गोरोन्थि मावनायनि थाखाय आयेनानो आयेन बारसिग्रा होननानै नोंथांखौ बा जोंखौ हमगोन आरोखि मा दाय गोनां खालामगोन जोंखौहाय मोजां मानसिब्लाबो बेनिखायनो अनजाग्रा आंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा सेंग्रा सिख्लाफोर बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै बेखौनो रिक्वेस्ट खालामदों जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ जोंनि गेजेराव बेबायदि दङब्ला नायदो नोंथाङा गावबो निजि बिथांमोननि समस्याखौ लानानै गावनो नोंथाङाबो पाप खालामबाय आरो आयेनाबो नोंथांखौ दिनै हमबाय दिनै जोंनि गेजेरावहाय जों बेफोरबायदिनो गोबांथार समनि गेजेरावहाय मावो बेबायदि मावोब्ला बेबायदि खालामोब्ला जों इसोरनि सिगाङाव पाप खामानि मावबाय आरो आयेनाबो जोंखौ दाय गोनां खालामबाय
बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बुंदों बेफोरबादिखौ मावोब्ला खालामोब्ला पाप। बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों खावलायबाय अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै गोरोन्थिखौ गोरोन्थि मोजां मानसियानो जाथों गाज्रि मानसियानो जाथों नंगौखौ नंगौ गोरोन्थिखौ गोरोन्थि सैथोखौ सैथो जोङो बुंनि जोङो मावनि जेन' इसोरजोंबो हामजाजानाय मानसिफोरनि नोजोरावबो हामजाजानाय आयेनजोंबो गनायजानाय जेन' जों जानो हायो। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बे घटनानि सोमोन्दै आंनि भिडिअखौ नायनानै गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय आरो दिनैनिफ्राय मोखां नायनानै बिसार खालामनाय नङा खोथा बुंनाय नङा नंगौखौ नंगौ सैथोखौ सैथो मावगोन खालामगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबाय। गोजोन्थों खुलुमबाय।